Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ। दा जोंहा ASRLM निफ्राय गोदान official notice exam details फैबाय जाहाथे नोंथांमोना थालाङा बेनि सायाव आपडेट लाबोदों। दा मानोना गोबां एप्लाइ खालामदोंमोन आरो लोगोसे एग्जाम होनो रेडि जागासिनो दङ। दा फाइनाली अफिशियेल नटिफिकेशन दा बे पस्टआ गोबां रोखोमनि दङमोन। जों फार्स्टआवनो जों पस्टखौ नायग्रोनोसै सोर एप्लाइ खालामदोंमोन बे पस्टआव अके अब्लासो नोंथांमोना क्लियर जागोन। जेरै ब्लक कोअर्डिनेटर दङमोन, एन्ड एकाउन्टेन्ट दङमोन, एन्ड प्रजेक्ट मेनेजार दङमोन। दा गोबां पस्टआ दङमोन आरो नोंथांमोना लास्ट पस्टखौ नायोब्ला हमना ला बेबायदि एमआइएसबो दङमोन अके एन्ड बिनि माखासे एग्जाम दिन ओंखारबाय। दा मा पस्टआ एग्जाम जाग्रोसिगोन जों बेखौबो नायगोन एन्ड बेनिफ्राय डिएमएनि एग्जाम बेनिफ्राय आसाम फरेस्टनि एग्जाम डिसकास खालामगोन। दा ब्लक कोअर्डिनेटरावहाय दङ पस्टआ 422 एन्ड बेनिफ्राय एकाउन्टेन्टआव दङमोन 81 एन्ड बेनिफ्राय एमआइएसआव दङमोन 164। दा बेफोरनि एग्जामा जाग्रोगोन ना प्रजेक्ट मेनेजारनि एग्जामा जाग्रोगोन जों डिटेल्सखौ नायनोसै फैदो दानिया। दा बेखायनो जों अफिसियेल नटिफिकेशन पाब्लिश खालामनायखौ नायनोसै लेटेस्टखौ। बेनो जाबाय जोंहा नै एग्जाम डिटेल्स फैबाय। दा बे एग्जामा नोंथांमोना जागायसिगोन बेनो जाबाय 9 एप्रिलाव अके 9 एप्रिलाव सानडेआव एग्जाम जागोन। एन्ड 2 एप्रिलावहाय जोंहा आसाम फरेस्ट ग्रेड 1 नि एन्ड बेनिफ्राय एसआइनि एग्जाम दङ। बेखायनो 9 एप्रिलाव लांबाय बेखौ नेक्स्ट लेभेलाव। एन्ड बेनिफ्राय पस्टआ नैबे रोखोमनि दङ नै बेवहाय ब्लक कोअर्डिनेटर बेनिफ्राय एमआइएस गैया एन्ड बेनिफ्राय एकाउन्टेन्ट गैया। बे जाबाय नेक्स्ट लेभेलाव नोंथांमोना एग्जाम मोनगोन। नेक्स्ट सानडेआव एग्जाम जालांबाय थासिगोन डिएचएस डिएमइ बेनिफ्राय लोगोसे कनस्टेबल बेनिफ्राय गोबां रोखोमनि दङ। नेक्स्ट सानडेआव एग्जाम जालांबाय थासिगोन माने एग्जामा सिरियालि फैथारसिगोन एबा फैबाय थासिगोन। स' बेखायनो बयबो रेडि जादों नोंथांमोना। एन्ड बेनिफ्राय ब्लक कोअर्डिनेटरावहाय एप्लाइ खालामनायफ्रा नेथ'नांसिगोन। दा फैथ'वाखै एग्जाम डेटआ जेब्ला फैयो नोंथांमोना आपडेटखौ लाबोगोन अके। एन्ड बेनिफ्राय रिपर्टिं टाइमखौ नोंथांमोना बेयाव 9 AM मोनदों एन्ड बेनिफ्राय नोंथांमोननि अके एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना एडमिट कार्ड मोनोब्ला नोंथांमोना आं आपडेटखौ लाबोगोन जाहाथे नोंथांमोना एडमिट कार्ड डाउनलड खालामनानै लानो हायो। एन्ड बेनिफ्राय स' नोंथांमोना नै सिलेबास दंखायो बे सिलेबासखौ डाउनलड खालामना लादो एन्ड नोंथांमोना नै सिलेबासखौ मोनदों 100 मार्क्सनि 2 आवार्स एग्जाम नोंथांमोना होनो मोनगोन। एन्ड बेनिफ्राय डिएमएनि एग्जामाबो नोंथांमोना जासिगोन क'क्राझार मेडिकेल कलेजना थाबैनो जासिगोन। आरो जेब्ला जायो आं नोंथांमोना आपडेटखौ लाना फैगोन। एन्ड कनस्टेबल काट अफ नोंथांमोना आसाम फरेस्टनि थाबैनो ओंखारसिगोन बैसागुनि सिगां ओंखारनायनि चान्सेसा दंखायो। स' बेखायनो नोंथांमोना बयबो रेडि जादो एग्जाम होनो मानोना एग्जामा फैगासिनो दङ। बेखायनो मेनलि स' नोंथांमोना नैबे सिलेबासखौ फल' खालामनांगोन एसआरएलएमनि आन्दाराव जायफ्रानोखि एग्जाम होगोन बा आसाम पुलिस आसाम फरेस्ट नोंथांमोना सिलेबास फल' खालामथारनांगोन अब्लासो एग्जामाव नोंथांमोना 100% एटेम्प्ट खालामनो हागोन। स' बेनोमोन दिनैनि एग्जाम रिलेटेड बिग आपडेट।